खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेलाव गासैखौबो गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम फारि फारि नायलांदो। गिबि रादाबाव दं धुबुरीयाव हाथियार आरो गुलि बारुदजों लोगोसे सासे हमजादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला धुबुरी जिल्लानि बेलासिपारा महकुमानि रानीगन्ज सोनालुगुरि गामिनिफ्राय साकिनुर इस्लाम मुंनि सासे लाइमोनखौ हमनाय जादों। साकिनुर इस्लामनिफ्राय गंसे 7.65 mm पिस्तल गंसे, मेगजिन आरो 3 राउन्ड गोथां गुलिफोर जब्द खालामनाय जादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं बांद्राय बिदुं दुंनायनि थाखाय फरायसालिफोरनि समखौ सोलाय-सोल' खालामना होनाय जाबाय। गासै बिटिआरआव जोबोद दुंहाव थासारिखौ नोजोर होनानै बिटिआरनि गासै सोरखारि, प्रभिन्सियेलाइज आरो सोरखारि नङि गुदि गेजेर आरो गोजौसिन गेजेर फरायसालिफोरनि फरायसालिनि समखौ 27 मे समबार 2024 निफ्राय फिन थि खालामनो थिरांथा लानाय जादों। मख'नो गोनांदि समनि बाहागोफोरखौ मोनथाम केटेगरि बायदियै लानाय जादों। बेफोर समनि फारिलाइया जाबाय एलपिनि फरायसालिनिया फुंनि 7:30 रिंगानिफ्राय 11 रिंगासिम, इउपि थाखोनिया फुंनि 7:30 रिंगानिफ्राय 11:30 रिंगासिम आरो ओइचएस थाखोनि बेलायाव फुंनि 7:30 रिंगानिफ्राय 2 रिंगासिम होनना फोरमायना होयो। रायखांनो गोनांबावदि बे थिरांथायाव गथ'फोरखौ सानजौफुनि जोबोद दुंनायनिफ्राय रैखा खालामनो आरो फरायसाफोरा मोनसे मोजां आबहावायाव सोलोंबाय थानो हानायखौ थि खालामनो थाखाय लानाय जादों। थामथि रादाबाव दं छत्तीसगढ़नि बेमेतारा जिल्लायाव बेरफ्रुग्रा बेक्टेरियायाव बेरफ्रुनायाव सा 6 जोखोम। मावख'गिरिफ्रा बुंदोंमोनदि छत्तीसगढ़नि बेमेतारा जिल्लायाव मैया सुनिबारखालि गंसे बेरफ्रुग्रा बानायग्रा कारखानायाव बेरफ्रुनायाव सा 6 सुबुंफोरा जोखोम जायो। जिल्ला खुंथायनि सासे मावख'गिरिया बुंदोंमोनदि बेरफ्रुनाया बेरला जौगाखां ब्लकनि हिरदा गामिनि खाथियाव थानाय इउनिटआव जादोंमोन। बिथाङा बुंदोंमोनदि सांग्रां जानायनि उनावनो पुलिस आरो रैखाथि हान्जाफोरखौ जाथाय जायगायाव दैथायहरनाय जादोंमोन। दासिम बेरफ्रुनायाव सा 6 सुबुंफोरा जोखोम जानायनि खौरां मोननाय जादों। बिथाङा बुंदोंमोनदि जोखोम जानायफोरखौ देहा फाहामसालियाव थिसननाय जादों। बे जाथाया महाराष्ट्रनि ठाणे जिल्लायाव मोनसे रासायनिक कारखानायाव बेरफ्रुनायनि साननैसो उनाव जादोंमोन, जेराव सा 9 सुबुंनि जिउ खहा जायो आरो सा 60 निबो बांसिन सुबुंफोरा जोखोम जायो। ब्रैथि रादाबाव दं सोलिबाय थानाय ल'कसभा बिसायख'थियाव 6थि खोन्दोनि भट होनाया मोनस्नि रायजो आरो मोनसे जुथाइ हायुं आवथानि 58 मासिफोराव जादोंमोन। दिल्ली आरो हारियानायाव मोनसे खोन्दोआव भट होनाय जादोंमोन। ओडिशायाव ल'कसभा आरो आयेन आफादनि बिसायख'थिया मोनसे समावनो खुंजागासिनो दं। मैया मोनाबिलि 7:45 रिंगासिम 59.6 जौखोन्दो भट होनाय जादोंमोन। 6थि खोलोबआव बयनिख्रुइ बांसिन भट होनाया सोनाब बेंगलाव 52 जौखोन्दोनि बांसिन आरो दिल्लीनिफ्राय बयनिख्रुइ बाङाइसिन 34.4 जौखोन्दो भट होनाय जादोंमोन। मैयानि जोबनायसिमाव 543 ल'कसभा मासिफोरनि गेजेराव 486 मासिफोराव बिसायख'थिया जोबदोंमोन। हारियाना, दिल्ली आरो जम्मु काश्मीरावबो बिसायख'थिया जोबदोंमोन। बिसायख'थि आय'गआ बिसायख'थि मावख'गिरिफोर आरो बिबानगिरिफोरखौ दिल्ली, हारियाना आरो उत्तर प्रदेशआव दुंहाव बारनि जाहोनाव बांलांनाय बिदुंनि गोहोमखौ बाङाइ खालामनो थाखाय थोजासे राहा लानो थिनदों। बिहार आरो बेंगलाव मोन 8 मासि, दिल्लीयाव मोन 7, हारियानायाव 10, झारखन्डआव मोन 4, उत्तर प्रदेशआव 14 मासि आरो जम्मु काश्मीरनि जोबथा मासि अनन्तनाग राजौरी, जेराव पलिंखौ 3थिनिफ्राय 6थि खोन्दोआव लांनाय जादोंमोन। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम। जायफ्रा गोदानै नायदोंब्ला एसेनोसै, गोजोन्थों।